Takartula Bidhansabha Kendrani Uzan Pathali Oro Kaisa Patupis Buton Krajaka Oro Paimandaka Takartula Oro Committee ni Joto Adongro TWF ni Joto Adongro Te YTF ni Joto Adongro Te Aro Jasa Paimandaka Oro Chini Khatung Dogorma Chini Leader Oma Hakeno door to door khalamani ya kulo जों गोबां थायो पार्टी जों खुलुगुइ दङ तामनि मले जों बसकाङो सिनि सभा दङ अ सभा थानसानि मारिनि जों जतनि सियो गथुमै कक सालायनानै बागै सिनि अफिस नांगौ अ अफिसनि बागैनो खुलुगजागातिनि दै बसकाङो आङो मन कयने सिनि जत्तो तिपरा सरकनो जों जतनो बाक्साका खा बाक्सा या फिर बाक्सा बखा काइसेके सिनि महराजनि जे ड्रीम बा बिनि इमाननो सक्सेस खालामनानै बागैनाय जों जमातिया देवबर्मा मलसम कल एरिया घैया जों जतनो तिपरा आसा होनाय महाराष्ट्रनि जे थानसानि मारियाव फायनाय बनल गिरनायानो कारण महाराज बारवा थाजोंगो जोंमो नेक्स्ट इलेक्शननि बागै सिनि लराया नेक्स्ट जेनेरेशननि बागै सिनि लराय सिनि जातिनि अस्तित्व ना बागै अ हाव सिनि जेनेरेशन नो कुसुम कुसुम तंनि थांमानानि बागै दै सिनि भाषा संस्कृति culture omo naroknan bagnya sini belanya nango tei omono sanai gerata tirpalan manan bagi thanda tongan nangnai tei asa khalayo joton dongnai tabuk bo jara phayako borokna ang koi hanai o media bisingte norokbo phaibai sidi khabak sake जों samong khalai sini जों 70 বছর buibai rajniti thungjaka जों tabu sini buino thunginai sini dabi adai khalani pala o jarao जों कागलाय तंगै चुगदे जों जतनो थानजके तंगन बागे आं नरकनो जारा फायाखौ नरकनो कयहरो जतनो खुलुमबाय हामबायसै दिनै उजान पाथलिया गाट विलेज कमिटी तथा 12 टाका जिल्ला स्टेट एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि बिसिम कलाइया जों गुबुन खायमानि यागुलो जोंरा बुसकांनि 2023 नि निर्वाचननि कायसा पार्टी अफिस और खुलुममानखा बेलाय जोङो अरनि जोंनि लोकल लिडार दङ चेयारमेन मनिटरिं मेम्बार्स जोंनि लिडार TWF YTF टिप्रा मथा दथं दङ बंना हामैमारो विशेष क्राइ सिनियर फाइमानजा फैजा सिनि 19 आमतली गुलागाटिनि अनारेबल MDC बरमना मासंको देबमा जरा कमनि बिसिंथिखौ फाइमानजा फैजा बना हामैमारो जों डोर टु डोर केम्पेन खायजा जों गोबां जागान डोर टु डोर केम्पेन खायजा जों आरो ताबु केम्पेन खाय फायलाया म निर्वाचन अफिस खुलुममानि अबंखा सिनि थानसानि कायसा अफिस यम थानसानि सिनि तिप्रासा जनजातिनि थानसानि अफिस उजान पाथालि गाट बिसिनि अ जागानि बिसिंथिनि सिनि निर्वाचन अफिस दत अभाब अभियोग अर फाय सायमानाय अरनिनि सामने भोट काया सामने प्रॉब्लम सामने अभाव दं अभियोग दं अर जों सायमानाय हैसे अर सिनि नेतृत्व तंनाय तिनि सिमी अर सिनि जत्त निर्वाचन संक्रांत जसे किछु विषय अर फाय सायमाने अरनि एलाकानि प्रॉब्लम प्राय तंनाय र जत किछु निर्वाचन बेपार भोट काया कामो काया नि भोटार सिलिमुंथुं तामुंथुं सिनि नेतृत्व बरबो जगा खायाखै अनगनि बिसिंथिनो जाबाय